मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि लोगो आफादगिरि बानेश्वर बसुमतारी थामहिनबा गलाघाट जिल्ला सानजा दिनिजपुर गामिनि थागिबि बिथांनि नखराव रायजो राजाफोरनि हेफाजाबजों गोदान बाथौ थानसालि बेखेवदों। मख'जाथावदि बे हाबाफारियाव गोदान थानसालिखौ बेखेवना होयो सिसुफानि बियाब बाथौ गौथुमनि बारग' गाहाय नेहाथारि समराज उजिर बिथाङा। लोगोसेयैनो बे हाबाफारियावनो बाहागो लाबावदों जिल्लानि माइनाव आफाद आरो बाथौ गौथुमनि बायदि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि आरो गामिनि रायजोफोरा। बिथां बसुमतारीया फोरमायनाय बायदिब्ला गोलाव समनिफ्रायनो गलाघाट जिल्लायाव बाथौ धोरोमखौ फोसाबबोदों आरो जौगानाय खामानिबो मावबोदों। मख'नो गोनांदि बिथाङा गलाघाट जिल्लानि बाथौ गौथुमनिफ्राय मोजां खामानि मावनानै मान बिलाइबो मोनखांबाय। बेखेवगिरि बिथाङा खौरांनि गेजेरजों मा फोरमायदों मिथिना लानि। गिबियावनो निउस पर्टेल नायगिरिनिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय। दिनै जोंनि गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय सिसुपानि बियाबनि सिङाव थानाय सानजा दिनिजपुर गामिनि मानगोनां बानेश्वर बसुमतारी गेदेमा बिथांनियाव आंखौ दिनै सिसुपानि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बारग' गाहाय नेहाथारि हिसाबै लोगोसे गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बाथौ खौरां जिथु 3 दानारि लाइसिनि गाहाय सुजुगिरि महरै आंखौ दिनै बेहाय बिथांनि जिथु थानसालिखौ बेखेवनो थाखाय आंखौ हांख्रायनानै लाबोनाय जादों। आं जोबोद गोजोननाय मोनदों। लोगोसे दिनैनि नैबे थानसालि बेखेवनायाव आं बेखौनो बुंनो सानदों जाहाथे जोंनि धोरोमा अरायसम जौगासार जानो हाथों, गेवलांसार जानो हाथों। बानेश्वर बसुमतारी मानगोनां बिथाङा जोंनि जिल्लानि सासे गोख्रों मावथिगिरि। दा बिथाङा जोबोद जोंनि गेजेरनिफ्रायबो बान्था मोननो हादों। मिरु गौथुमनिफ्रायबो बिथाङा मावनायनि जिथु बान्था मोननो हादों, जोंनि बियाबनिफ्राय बान्था मोननो हादों। थ' बेलायाव दिनै जोंनि जिल्लानिबो बिथाङा सिगाङाव बारग' बुंथिगिरिबो मावदोंमोन। बियाबावबो सिसुपानि बियाबावबो बिथाङा आखान्थि आफादगिरि महरै मावनानै जोंनि बेलायाव बिथाङा जों मावनायनि बेलायाव जोबोद मदद हेफाजाब आरो थुलुंगा होलांदोंमोन। थ' जोङो जोबोद रोजा रोजा साबायखर बावगोन। दिनै बिथांनि नखराव आंखौ आलासि महरै हांख्रायनानै दिनै थानसालि गोथार थानसालिखौ बेखेवनो थाखाय आंखौ हांख्रायनानै लाबोनाय जादों। आं बेखौनो रोजा रोजा साबायखर बावबाय। आसा खालामो जोंनि धोरोमा अरायसम जौगासार जानो हाथों, आलो गोजोन थानो हाथों, गेवलांसार जानो हाथों, जाहाथे जोंनि धोरोम एबा हारिमुवा अरायसम जौगासार जानानै अरायसम बुहुमाव जों सिनायजानो हाथों, बाथौ धोरोमा अरायसम जौगासार जानो हाथों। दिनै आं बेसेबांबा गोबावनिफ्राय साननानै बे गोदान थानसालि गायसननो सानदोंमोन, नाथाय हायाखैमोन। दिनै बेसेबांबा गोबावनि उनाव आफा इसोर बोराइ बाथौनि अननायाव दिनै आं गोजाम थानसालिखौ सिफायनानै बे गोदान थानसालियाव लाबोनाय जादों। दिनै सानजा दिनिजपुरनि आर'ज हान्जा आरो रायजो राजानि हेफाजाबाव आंनि बे गोदानै लुनाय थानसालिखौ आलो गोजोनै बेखेवना होफैनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। बेनिखायनो दिनै बे सानजा दिनिजपुरनि आर'ज हान्जा आरो रायजो राजानिफ्राय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। आं बे बाथौ धोरोमजों लोब्बा थानाया 1992 सननिफ्राय नांथाबै 2004निफ्राय 2017सिम एखे राहैनो आं गोबाव सम नांथाबदों। गोबां सम जोंनि बे गलाघाट डिस्ट्रिक्टआव नारा नाथा नांथानानै जौगानाय हाबाफारिखौ खालामनो हादों। आरो बे आफा इसोर बोराइ बाथौनि अननायावनो 2007नि गेजेरावनो आं मिरु गौथुमाव डिस्ट्रिक्टआव लोगो आफाद स्पिकार हिसाबै बिबान मोनदोंमोन 3 बोसोरनि थाखाय। आरो बेनि गेजेरावनो 16/5/2016आव मिरु गौथुमनिफ्राय आं गांसे मान बिलाइ मोननाय जादों। आरो बिनि गेजेरावनो सिसुपानि आन्सलिक बाथौ गौथुमनि 9/3/2021आवबो आं गांसे मान बिलाइ मोननाय जादों। आं गावखौनो जोबोद गोजोननाय मोन्दों। दिनै आफा इसोर बोराइ बाथौनि अननायाव बोर बान्सा आंखौ मोन्दों होननानै साननांगोन। आंहा सिगां जेबो गैयामोन, हा हु गैयामोन। इसोरनि अननायाव दिनै आं आलो गोजोनै मोनजाफैदों। निस्सय आंखौ आफा इसोर बोराइ बाथौआ बोर बान्सा होदों, नङाबा आं बिदि जौगानो हायामोन। आंहा जेबो गैयामोन, हा हु गैयामोन। आं बे समनिफ्रायनो इसोरखौ
फोथायनानै इसोरखौ सिबिनानै दिनै आं फिसा सानै दं बे फिसा सानैयाबो बर्थमान मोजाङैनो सोलिनानै दङ आरो जों न'खराबो मोजाङैनो बर्थमान इसोरनि अननायाव मोजाङैनो सोलिनानै दङ